खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। आरो नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि गोदान खौरांनि आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ, आसामनि गसाइगावआव हाग्रानि मैदेरा खहा खालामदों, खैफोदाव गोग्लैदों। आसामनि गसाइगाव महकुमानि रायमना माहारियारि पार्कनि साखाथियाव थानाय कुसुमबिल गामियाव मोनसे गिथावना थासारि सोमजिदों। मानोना मासे हाग्रानि मैदेरा पार्कनिफ्राय ओंखारबोना ओनसोलाव खहा खालामगासिनो दं। रायमना सोनाब हाग्रा रेन्जनिफ्राय ओंखारनाय मैदेरा गामि नाङैनो उदाङै गिदिंगासिनो दं, जायनि जाहोनाव गोबां फोजोबस्रांनाय आरो गुलाय-गुजाय जालांदों। जायगानि थागिबिफोरनि बायदिब्ला, मैदेरा खालि मोसौफोरखौ गाग्लोबगासिनो थानायनि अनगायैबो गोबां मोसौफोरखौबो जोखोम खालामदों आरो सानफ्रोमबो जिउ खुंनायाव हेंथा होदों। बेखौ फोरमायनाय जादोंमोन दि सासे सुबुंखौ मैदेरा गाग्लोबदोंमोन, नाथाय सोमोनांथावै एसेल' जोखोम जानायजों बारग'दोंमोन। बेनि अनगायैबो मैदेरनि नुजाथिनाया जिब-जुनारफोरनि थाखाय मोनसे मख'जाथाव जेंना जानानै दं। थासारिया मोनसे थुनफावथायारि महर लादोंमोन मानोना मैदेरा सुबुंफोरनि न'फोर आरो आबाद फोथारफोरखौ खहा खालामदोंमोन, जायजों गामिनि सुबुंफोरा जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। बेनि फिननाय महरै गोबां थागिरिफोरा मैदेरखौ होसोनो थाखाय ज' जादों। होंगो-दोंगोनि सरासनस्रा अरथाइया जुनारखौ सामलायनो नाजानायखौ गोब्राब खालामदों। हाग्रा बिफाननि मावथिफोरा थावनियाव दं, थासारिखौ सामलायनो आरो रागा जोंनाय मैदेरजों सोमजिनाय खैफोदफोरखौ बाङाइ खालामनो नाजागासिनो दं। बिबानगिरिफोरा आथिखालाव थासारिखौ सामलायनो थाखाय खामानि मावगासिनो दं, गामियारिफोरनि रैखाथिखौ रोखा खालामनायाव गोसो होदों आरो मैदेरखौ गावनि मिथिंगायारि थाग्रा खुलियाव लांफिननो गोसो होदों। बे जाथाया ओनसोलाव हाग्रानि जिब-जुनार आरो सुबुं थाखुलिफोरनि गेजेराव सोलिबाय थानाय दाङाबाजिनि सायाव नोजोर होयो, जाय इयुनाव बेबादि जाथायफोरखौ होबथानो थाखाय साबसिन सामलायनाय मावखान्थिफोरनि गोनांथिनि बादै जिंगा सिखांदों। नैथि खौराङाव दङ, आसामाव दुर्गा फुजा फोरबोनि समाव गोबां लामा जाब्रबथाय जादों। जेब्लानो दुर्गा फुजाखौ फालियो, बे रंजालु फोरबोआ रायजो नाङैनो दुखुनांथाव लामा जाब्रबथायनि मोनसे फारिजों साया खोख्लैजाबाय। गुवाहाटीनि जुनारसालि र'डआव मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय जादोंमोन, जेब्ला गंसे साखा खबब्रै गारिआ स्कुटि सालायगिरिजों सौग्रावलायो, जायनि जाहोनाव सासे लाइमोन आइजोआ गोब्राब जोखोम जायो। जायगानि थागिरिफोरा बिथांजोखौ गोख्रै फाहामथायनि थाखाय जिएमएइचआव लांदोंमोन। जाथायनि उनाव जेंनाया जोंखांदोंमोन, जायनि जाहोनाव पुलिसआ फैदोंमोन आरो थासारिखौ लाबोफिननो गोनां जादोंमोन। बे समावनो गलाघाटआव मोनसे गोख्रैथि गोनां मटर साइकेल जाब्रबथायाव सुक्रुबारनि मोनायाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो। बे जाथाया बै समाव जादोंमोन जेब्ला बुथारजानाय बीरेन ठाकुरआ दुर्गा फुजाखौ नायनो थाखाय लामा बारगासिनो दंमोन। मटर साइकेल सालायगिरि, जायनि मुंखौ लहित प्रधान होनना मिथिनाय जादों, गोब्राब जखम जादोंमोन आरो बिथांखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। आरोबाव गंसे बाइकआ रेलिंआव सौग्रावलायनायाव मोनसे दुखुनांथाव मटर साइकेल जाब्रबथाय जायो, जायनि जाहोनाव सानै सालायगिरिया जिउ गोमायो। थैनाय सुबुंफोरनि सिनायथिखौ निशांत पाठक आरो किशन शर्मा होनना मिथिनाय जादों। बे जाथाया बै समाव जादोंमोन जेब्ला बिसोरो दुर्गा फुजा फालिथायाव बाहागो लाखांनानै न'फारसे फैफिनगासिनो दंमोन। बङाइगावनि जगिगफायाव आरोबाव मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय जादोंमोन, जेब्ला मोनसे जुलिनि पार्टिनि गारिआ कन्ट्रल खोमादोंमोन, जायनि जाहोनाव जियारुल हक मुंनि सासे दावबायारिया जिउ गोमादोंमोन। जाब्रबथाया इउ-टार्ननि समाव जादोंमोन। रिपर्टफोर आरो गोबां गुबुन सुबुंफोरा जोखोम जानायनि सुबुरुन होदोंमोन। आरोबाव जगिगफायाव मोनसे गुबुन जाब्रबथायाव गंसे मटर साइकेलजों सौग्रावनायाव सासे साइकेल सालायगिरिया जिउ गोमायो। थैनाय सुबुंनि सिनायथिखौ गौतम राभा होनना मिथिनाय जादों, जाय मोनसे सावफाहामारि सुबिदायाव लांनाय समाव दुखुनाङै जिउ गोमायो। थामथि खौराङाव दङ, गुवाहाटी पुलिसआ गोबां कौटि रांनि अनलाइन ट्रेडिं केलेंकारियाव मार्घेरिटा सुबुंखौ खादों। अनलाइन ट्रेडिं थगायनायनि बेरेखायै गोदानै नाजानायाव गुवाहाटी पुलिसआ सनिबाराव गुबुन सासे सुबुंखौ खादों होनना सुलुंआ फोरमायदों। सुलुंनि बायदिब्ला, हमजानाय सुबुङा जि मिलियन ट्रेडबुल मुंनि थगायसुला अनलाइन फालांगि प्लेटफर्मजों सोमोन्दो दंमोन। हमजानाय सन्देहगोनां ऋषिराज गगैखौ तिनसुकियानि मार्घेरिटानिफ्राय हमनाय जादोंमोन।
गगैनि सायाव अनलाइन फालांगि बिथांखिनि गेजेरजों कौटि कौटि रां जाख्ल'नायनि दाय दं। सुलुंफोरा बुंबावदों दि बे खाजानाया आफादजों लोब्बा थानाय गुबुन सासे सुबुंखौ सिगांनि हमनायनि उनाव फैदों, जायनि सिनायथिखौ जय मदक होनना मिथिनाय जादों। पुलिसआ केलेंकारिनि आबुं सिमाखौ दिन्थिनो आरो गासैबो बिबान गोनां दोलोफोरखौ साजा होनो थांखिजों केसखौ नायबिजिरबाय थादों। गवालपारायाव मैदेरनि गाग्लोबनायाव आइजोनि जिउ खहा, गथ'सा जोखोम। मानसि मैदेरनि दाङाबाजिनि आरोबाव मोनसे जाथायाव गवालपारा जिल्लानि माथिया ओनसोलाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे आइजोनि जिउ खहा जायो। गाग्लोबनाया शुक्रबारनि हर गेजेराव गपालपुर तिलापारा ओनसोलाव जादोंमोन, जेब्ला मैदेरा बुंनाय बायदिब्ला आदार नागिरनानै गामियाव हाबदोंमोन आरो 44 बोसोर बैसोनि मुमताज बेगम मुंनि सुबुंखौ गाज्रियै गाग्लोबदोंमोन। जेराव मुमताजआ बे मोगा-मोगियाव गावनि जिउखौ खोमानांदोंमोन। सासे गथ'आ जोखोम जादोंमोन आरो बिथांखौ गोनांथार फाहामथायनि थाखाय गवालपारा देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन। पुलिस आरो हाग्रा बिफाननि बिबानगिरिफोरा थैनाय गोथै सह'खौ बोखांनो आरो थासारिखौ नायबिजिरनो थाखाय थाबैनो जाथाय जायगायाव सौहैदोंमोन। बाथि खौराङाव दङ लंकायाव मेघालयनि गोबां बिबांनि बिस गोनां जौ जब्द। दुर्गा फुजा फोरबोनि गेजेराव रायजोआव आयेन बेरेखा बिस गोनां जौनि जगायनाया सोलिगासिनो दं। दिनै गुवाहाटीनिफ्राय नसुंसेनि मणिपुराव आयेन बेरेखायै बिस गोनां जौ फालांगि खालामनो नाजानायाव पुलिसआ जब्द खालामनायनि उनाव बेयो रोखा जायो। मख'नो गोनांदि मैया मेघालयआव बानायनाय जौखौ गुवाहाटीनिफ्राय मणिपुरसिम आयेन बेरेखायै दैथायहरनो नाजानायाव लंकानि उदालि पुलिसआ लंका लामदिंखौ फोनांजाबग्रा मोनब्रै लेन हायुंआरि राजालामायाव मोनसे आन्दोनि फुंखा जब्द खालामो। जगायग्राया आयेन बेरेखा जौखौ बलेर' पिकआप भेनजों लाना थाङो। पुलिसआ गारिनिफ्राय गासै 52 कार्टुन जौ जब्द खालामदों। बेखौ मिथिनो मोननाय जायो दि जौखौ आलु आरो पियाजनि सिङाव बलेर' पिकआप भेनआव दोनखोमानाय जादोंमोन। जौनि बथलफोरा गोदै थावनि कार्टुनाव दंमोन। बे समावनो पुलिसआ बलेर' पिकआपनि सानै सालायगिरि हाबिबुर रेहमान आरो सुल्तान आहमेदखौ खादों। आयेन बेरेखा बिस गोनां जौ जगायग्रा गारिनि रेबथुमनाय अनजिमाया जादों AS33C0755। पुलिसआ दायो जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं। द'थि खौराङाव दङ सिक्किमाव राजनाथ सिंहआ गं 75 बिथायारि सानज'थाइ मावथांखिफोरखौ बेखेवदों। मिरु रैखाथि मन्थ्रि राजनाथ सिंह, जाय 12 अक्ट'बराव नाथुला सिमानि खाथियाव सिक्किमनि सेराथां सौहैनो गोनांमोन, सुकनानिफ्राय 75 गोनांथार बिथायारि सानज'थाइ मावथांखिफोरखौ भार्चुएलि बेखेवदों। सिंहआ शुक्रबारखालि बागडगरायाव ओंखारनायनि उनाव सिलिगुरिनि सुकना मिलिटारि बेसआव बादा खालामगासिनो दं। नैथि साननि थाखाय बागडगरा बिरखं गाथोननिफ्राय बिरनो हायाखैमोन। सिमा लामा आफाद (BRO) जों दैदेनजानाय मावथांखिफोराव गोबां रायजो आरो जुथाइ हायुं आवथाफोराव गं 51 दालां, गं 22 लामा आरो मोननै गुबुन गुबुन हाबाफारिफोर दं। गाहाय मावथांखिफोरनि मादाव मिज'रामाव 125 मिटार नेंफुइलुइ दालां आरो अरुणाचल प्रदेशआव 2.595 किल'मिटार गोलाव सेला टानेल दं। सिक्किमनि गिबि मन्थ्रि प्रेम सिंह तामां, लकसभानि MP इन्द्र हांसुग्बा आरो गुबुन मन्थ्रिफोरा थिखानाय बेखेवनायनि थाखाय सेराथां सौहैदोंमोन। बे भार्चुएल हाबाफारियाव अरुणाचल प्रदेशनि गिबि मन्थ्रि पेमा खांडुजों लोगोसे राजस्थान, हिमाचल प्रदेश, नागालेन्ड आरो मिज'रामनि रायजो बेंगिरिफोरा नुजाथिदोंमोन। स्निथि खौराङाव दङ हादरगिरि मुर्मु आरो गाहाय मन्थ्रि मदिआ लाल किलायाव दशेरा फोरबोआव बाहागो लादों। समाज बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदियैब्ला मैया सनिबाराव हादरगिरि द्रौपदी मुर्मु आरो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ दिल्लीनि लाल किलानि माधव दास पार्कआव दुर्गा फुजा दशेरा फालिथायाव बाहागो लादोंमोन। सानैबो दैदेनगिरिफोरखौ बोरलानिफ्राय थिर गावनायखौ नेरसोन महरै रावण देहान, असुर राजा रावणनि मुसुखाखौ सावनाय खालामनाय नुनो मोन्दोंमोन। माधव दास पार्कआव रोजा रोजा सुबुंफोरा फालिथायाव बाहागो लादोंमोन। दाइनथि खौराङाव दङ भारा न'नि सिङावनो आइजोनि गोथै सह' मोन्दों। दुर्गा फुजा फोरबोनि गेजेराव सनिबारखालि आसामनि कामरुप जिल्लानि पलासबारियाव मोनसे बन्द खथानि सिङाव सासे आइजोनि गोथै सह' मोननाय जादों। सुलुंनि बायदिब्ला आइजोआ गावनि फिसाय कृष्णकान्ता सरकारजों पलासबारिनि पल्लीनि गंसे न'आव भारा थाग्रा महरै थागासिनो दंमोन। न'नि बिगोमाखौ दिजेन दास होनना सिनायथि होदों। रिपर्टनि बायदियैब्ला जेब्ला आइजोखौ गोबाव समसिम गावनि खथानिफ्राय ओंखारनाय नुनो मोनाखैमोन, अब्ला न'नि बिगोमाया पलासबारि पुलिसनो खौरां हरो।
पुलिसा जाथाय जायगायाव सौहैयो, दरजाखौ सिफायदोंमोन आरो आइजोखौ बिसनायाव थैनानै थानाय नुदोंमोन। सासे मेजिस्ट्रेटनि नुजाथिनायाव पुलिसा नायबिजिरदोंमोन आरो गोथै सह'खौ पस्टमर्टेमनि थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटाल (GMCH) आव दैथायहरनाय जादोंमोन। थैनाय आइजोनि सिनायथिखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। सोमोनांथावै बिथांजोनि फिसाय कृष्णकान्त सरकारा गोमानानै दं। बेयो रोखा नङा दि बेयो बुथारनाय ना गावखौ फोथैनायनि जाथाय। आरोबाव पुलिसनि नायबिजिरनायनि उनावसो सैथोआ सोराङाव फैगोन। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनआव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डेस्क्रिप्शनाव होनाय जादों।